खुलुमबाय बर' हारि बिजनेस आयदा यूट्यूब चेनेलाव नोंथां नायगिरि साफ्रोमखौ बरायनानै लाबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम बेखौनो शेयार खालामनो सानदों। दिनै जों नुनो मोनो गोबाङानो बेबायदिनो फालांगि खालामो एबा बिजनेस खालामो, नाथाय गेजेर ससेयावनो बेबायदिनो थुंगेनानै थाङो एबा बे फालांगिया थैलाङो एबा बे गलाया थैलाङो। जों बिनि सायाव रायलायगोन। नोंथांमोना बे आंनि बर' हारि बिजनेस आयदा यूट्यूब चेनेलखौ जोबजासे नायलांदो, जाहाथे नोंथांमोना फंनैसो बे पइन्टफोरखौ मोननानै नोंथांमोननि गियाननि रोंगौथिनि गेजेरजों नोंथांमोना सुद्रायनानै जे आइडियाफोरखौ नोंथांमोना मोनदेरो। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय बे आंनि बर' हारि बिजनेस आयदा यूट्यूब चेनेलखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। जोङो मानि थाखाय लस जायो? गोबाङानो बेबायदिनो जों दिनै नुनो मोनो जोङो गोबां लस जायो। नाथाय जुदि नोंथाङा बे मोननै मोनथामसो पइन्टखौ जुदि सिन्था खालामनानै एबा मोजां स्टाडि खालामनानै नायोब्ला जानो हागौ नोंथांनि लस जानायनिफ्राय बे भिडिअनि गेजेरजों रैखाथिखौ मोनगोन होननानै आं सानो। दिनै नोंथांनि गोसोआव गोबां हास्थायनाय दं, आङो मोनसे फालांगि एबा बिजनेसखौ खालामगोन होननानै। निस्सय मोजां बाथ्रा। जोङो साननांगौ, हास्थायनांगौ, बेनो जोंनि गुदि। एबा जोङो माबा मोनसे साननाय एबा हास्थायनाय थायाब्ला माब्लाबाबो जोङो साक्सेसफुल जाया एबा जाफुंहोनो हाया। बेनिखायनो नोंथाङा जे बिजनेसखौ मावनो सानदों एबा जे फालांगि एबा जे गलाखौ नोंथाङा होनो सानदों एबा मावनो थाखाय हास्थायदों, नोंथाङा बे जों सिन्था खालामनानै बे बुस्थुआ एबा बे गलाया बे एरियानि थाखाय सोलिगोन ना सोलिया, नोंथाङा बेखौ सिगांसिन नायग्रोनांगोन। बेनिफ्राय बे गलायाव माबायदि मानसिनि थांलाय फैलाय एबा हान्था मेलाया बे गलानि गेजेराव माबायदि जायो, नोंथाङा बेखौ नायनांगोन। आरो नोंथांनि बे एरियायावहाय बेसेबांसिम दिनावहाय मानसि थांलाय फैलाय जायो, नोंथाङा बेखौबो सिन्था खालामग्रोनांगोन। जाहाथे इयुनावहाय नोंथाङा बेबायदिनो मानसि गैयैनि जाहोनजों एबा नोंथांनि एरियायाव मानसि फैयैनि जाहोनजों नोंथांनि गलाया थैनानै नोंथाङा खस्थ' मोननाङा आरो नोंथाङा बेबायदि सिन्थायाव गोग्लैनाङा। बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो क्लियार खालामनो सानदों। आरो जोंनि गेजेराव दिनै जों नुनो मोनो गोबां बेबायदिनो जायफोर बिजनेस एबा फालांगि खालामो, गोबाङानो बेबायदिनो सिगाङावहाय मोजांथारै सोलिलाङो, नाथाय गेजेर ससेयाव बिनि सोलिनाया खम जालाङो एबा डाउन जालाङो। थिग बेयावहाय गोबां जाहोनफोर दङ। जोङो आङो माखासे भिडिअ'आवबो बेखौ बुंनाय जाबाय आरो बेबायदिनो आं नाजालांबाय थागोन भिडिअ खालामनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव एबा नोंथांमोननि गेजेराव, जाहाथे एसेब्लाबो आङो शेयार खालामनो हायो बर' हारि हिसाबै। दिनै जोङो बेबायदिनो जोंनि गलायाव एबा जोङो जे बिजनेसखौ सेटआप खालामनो नागिरदों एबा गलाखौ होनो नागिरदों एबा जे खामानिखौ मावनो नागिरदों बेखौ नोंथाङा मावबायानो। नाथाय नोंथाङा बे बिजनेसखौ सेटआप खालामनायनि उनाव नोंथाङा जे प्रडाक्ट एबा नोंथांनि गलायाव जे मालखौ नोङो पारचेस खालामगोन, नोंथाङा बै हलसेलाव थांनानै खालामगोन। नाथाय बै हलसेलफ्रा गोबां स्मार्टलार, मानोना बिसोर एक्सपिरियेन्स। नोंथाङा गोदान होनोब्ला नोंथांनो गासैबो फुराना मालखौसो ज' हरजोबखागोन। अब्लानो नोंथाङा बेयाव मालखौ लाबोनाय लोगो लोगो नोंथाङा सिन्थायाव गोग्लैनांखागोन। गावसिनि जे बुस्थुआ सोलियाखै नोंथांनो बेखौसो बिसोरो हरगोन, नोंथांखौ गोदान होननानै मिथियोब्ला। बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनो लाग्रोनांगोन। बेनिखायनो जायफोरा जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै बिजनेस मावनानै एक्सपिरियेन्स जाबाय, आं बिथांमोनखौबो खावलायो जाहाथे सोरबाफोर बेबायदिनो फालांगि एबा बिजनेस मावनो सानदोंब्ला बिथांमोनखौ एसेब्लाबो नलेजाव शेयार खालामनानै हो, जाहाथे बिथाङा बेबायदिनो गोबां रांखावरि गारनानै नस्थ' जानाङा एबा खस्थ' मोननाङा। बेनिखायनो दिनै जे नोंथाङा गोदान होनोब्ला बै जाय हलसेलार बिथाङा स्मार्टलारखाय गावनि लसखौ रिकभार खालामनो थाखाय नोंथांनो फुरानाखौ हरजोबनो हागौ। नोंथाङा बेखौ थाल लानांगोन। बेनिखायनो नोङो मा खालामनांगोन,
नोंथाङा नोंथांनि गलानि थाखाय आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो नोंथांनो सिरियास बाथ्राखौ बुंनो सानदों। नोंथाङा खोनासं। बे गलायाव थांनानै हलसेलाव थांनानै नोङो बुजिनानै लाग्रोनांगोन आङो मोनथाम केटेगरिनि मालखौ आं लाबोगोन होननानै नोंथाङा स्टाडि खालामना थां। आरो जुदि नोंथाङा बे मोनथाम केटेगरिनि मालखौ आङो लाबोगोन होननानै सिन्था खालामनानै थाङाब्ला नोंथाङा जानो हागौ मालखौ लाबोनायनि उनाव फस्थायगोन एबा सिन्थायाव गोग्लैगोन। बेनिखायनो आं खावलायबाय, जेरै नोंथाङा 50,000नि मालखौ बे हलसेलाव लायनो थाखाय एबा पारचेस खालामनो थाखाय थांगोन, बे समाव नोंथाङा फार्स्ट केटेगरि, जेरै एग्जाम्पोल आं नोंथांमोननि सिगाङाव होनो सानदों 50 थाखानिफ्राय 100-150 थाखासिम बियो खम रेन्जनि केटेगरिनि माल। आरो सेकेन्ड केटेगरिया जाहैबाय 150 थाखानि गोजौनिफ्राय बेबायदिनो 250-300 बेबायदिसिम नोंथांमोना बे मिडिल क्लासनि थाखाय बे केटेगरिखौ लाबोनो हागोन। आरो नोंथांनि गलायाव हाई केटेगरिनि जुदि माल दोनोब्ला नोंथाङा जेरै 500-1000 बेबायदि केटेगरिनि मालखौ नोंथाङा बे हलसेलनिफ्राय लाबोनांगोन। जेरै नोंथाङा 50,000 थाखानि गेजेराव 10,000 थाखानि बे लयेस्ट केटेगरिनि मालखौ नोंथाङा लाबोदो। आरो नैथियाव नोंथाङा 20,000 थाखानि बे मिडिल केटेगरिनि मालखौ नोंथाङा लाबो। आरो 10,000नि नोंथाङा बै हाई क्लास एबा मोजां क्वालिटिनि जे केटेगरिनि मालखौ नोंथाङा लाबो। आरो बिनिफ्राय जुदि हाबावोब्ला नोंथाङा 10,000नि बै गोजौसिन केटेगरिनि मालखौ नोंथाङा लाबोनानै बेबायदिनो नोङो नोंनि गलायाव लाबोनो हागोन। अब्ला मा जागोन, नोङो नोंनि कास्टमारनो चइस होनांगोन जे बेखौ फसायाखिसै, अब्ला बिनिफ्राय एसे गोजौसिन केटेगरिनि मालखौ नोंथाङा दिन्थिनांगोन। थिग बेबायदिनो जाहाथे बे कास्टमारा नोंथांनि गलानिफ्राय गिदिंनानै दा थांफिनथों, बेनिखायनो जोङो केटेगरि बाय केटेगरि जोङो मालखौ लाबोनांगौ, जाहाथे नोंथांनि गलानिफ्राय जाय कास्टमार बियो गिदिंनानै दा थांथों। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम आरोबाव मिथिहोनो सानदों, बे एरियायाव नोंथांनि एरियायाव बबे केटेगरिनि माला बांसिन सोलियो नोंथाङा बेखौबो नटिस खालामनांगोन। आरो बेजों लोगोसे नोंथाङा नोंनि मालखौ स्टाडि खालामबाय थानांगोन। आरो नोंथांनि खस्थ' खालामनाय नाजानायनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि टेलेन्ट एबा नोंथांनि बुद्धि, नोंथांनि मेलेमजों नोङो स्टाडि खालामबाय थानांगोन जे बे आंनि एरियायाव थिग बे मिडिल क्लासनि केटेगरिनि मालसो बांसिन नाङो, स' आङो बिदिब्ला बे मिडिल केटेगरिनि मालखौ आङो आंनि गलायाव फोजोबनो नाङा। स' बेबायदि नोङो सिन्था खालामनानै लानांगोन जे जाहाथे कास्टमारा फैब्लानो नोंनियाव मोनो। नोङो जिखुनु बिजनेसानो मावा मानो गासैबो केटेगरि वाइज मालखौ पारचेस खालामनांगोन। आरो नोंथाङा मोनसे गोनां बिसयखौ नोंथाङा फल' खालामबावनांगोन, जेरै इंलिसाव सर्ट फर्माव होनो FSN। बे जाबाय FSN माने नोंथांनि गलायाव जे फास्ट मुभिं, स्ल' मुभिं, नन मुभिं, जेरै नोंथांनि जेनाखि प्रडाक्ट, जुदि नोंथांनि गलायाव नोंथाङा जे प्रडाक्टफोरखौ फानो, नोंथाङा बेयाव नोजोर लाखिनांगोन जे बबे प्रडाक्टआ एबा बबे माला नोंथांनि गलायाव फास्ट मुभिं जादों एबा गोख्रैनो नांगासिनो दङ। बे 1 नाम्बार पइन्ट। बिनि उनाव नोङो नोंथांनि गलायाव जे स्ल' मुभिं जादों, बबे माला स्ल' मुभिं जादों बेखौ नायनांगोन। आरो नन मुभिं, बबे जिनिसा नोंथांनि गलायाव नांथाराखै, जे नोंथांनि गलायाव फास्ट मुभिंजों खारगासिनो दं, नोंथांनि गलायाव जुदि एबा नोंथांनि बिजनेसाव जुदि बे माला एभेलेबेल जुदि जायाब्ला बे खैफोद दं। मानोना जे फास्ट मुभिं होनो बेखौहाय नोंथाङा स्टाडि खालामनांगोन जे बे माला फास्ट मुभिं जागासिनो दं, स' आं बे मालखौ गोख्रैनो सोनांगौ।
आरो जेनाखि स्ल' मुभिं नोङो बे स्ल' मुभिं जानाय जे प्रडाक्ट नोंथाङा बे प्रडाक्टखौ एबा बे मालखौ नोङो खमायलांनांगौ नोंनि पारचेस खालामनाया। ओमफ्राय जेनाखि नन मुभिं जादों बे नन मुभिंखौ नोंथाङा स्टप खालामलांनांगौ। मानोना बियो नाङाखै बेखौ नोंथाङा फोजोबनो थाखाय बेखौ स्टाडि खालामनानै बेखौ नोंथाङा फोजोबनानै बेखौ लानाया गाहाम। आरो नोंथाङा नोंथांनि एरियायावहाय अबजार्भ खालामनांगोन जे बबे केटेगरिया एबा माबायदि प्रडाक्टआ नोंथांनि एरियायाव सेल जादों। बिजनेस होनायजों लोगोसे एबा फालांगि खालामनायजों लोगोसे बे गासैबो पइन्टफोरखौ जुदि नोंथाङा स्टाडि खालामनानै नायोबा नोंथांनि गियाननि मेलेमजों एबा नोंथांनि मोजां रोंगौथिनि गेजेरजों जुदि जाय बेक्तिया बेबायदि जुदि नोंथांनि गलाखौ जुदि स्टाडि खालामनो नायोब्ला निस्सय नोंथांनि बे बिजनेसनि लाइफआव मोजां मोनसे जागोन होननानै आं सानो। आरो बिजनेसा गावनि नाजानाय एबा गोबां खस्थ'नि गेजेरजों जायो। बेयाव गोबां खस्थ'निबो गोनांथि, नोंथाङा नाजानांगोनबो। बेराफारसे मानसिफ्रा बुङो जेरै जेनेरेल स्ट'र बेफोरथ' मोनसे जेलखाना बायदि होननानै बुङो बिजनेसनि गेजेराव। नंगौ, ओंखाम जानोल' बिसोरो सुख मोनो, ओंखाम जानायावबो बिसोरो सान्थि गैया। ओरैबायदि बेबायदि कास्टमार आरो जायफोरनाव सोलियो बिसोरो फुंनि 6टायाव दखान खुलियो। जायफोर मारवारिफोर बिसोरो बेबायदिनो फुंनि 6टायाव खुलिबाय, हरनि 10टायाव बन्द' खालामबाय। अब्ला नोंथाङा सिन्था खालाम बेसेबां खस्थ' खालामो। स' बिनिखायनो जोंबो जुदि बेबायदिनो जोंनि बिजनेसाव जोङो फकास खालामनानै आङो बे बिजनेसनि गेजेरजोंनो मोजांथार मोनसे बेबायदिनो इयुननि फिउचारनि न'खरखौ आङो बिजोंनो खालामलांगोन होननानै जुदि सानोब्ला नोंथाङाबो बेबायदिनो खस्थ' खालामनायनि गेजेरजों नोंथांनि टेलेन्ट नोंथांनि गियाननि मेलेमजों नोंथाङा निस्सय साक्सेस जागोन होननानै आं सानो। आरो नोंथाङा साक्सेस जागोन। माखासे पइन्टफोरखौ नोंथाङा नोंथांनि उन्दैसिनब्लाबो फालांगि खालामनाय एबा बिजनेसनि एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोना लानो गोनां। बिनिखायनो जोङो गोबां जोंनि हारिनि गेजेराव लाजिनाय गिनायजों एबा जोङो गावनिफ्राय उन्दैसिनजों बोरै जोङो सोलोंजानो होननानै बेबायदि साननाया जोंनि सायाव दङ। नाथाय नोंथांनि इग'खौ नोङो दोनथ'नानैब्लाबो जुदि नोंथाङा फालांगि खालामनो सानदोंब्ला नोंथाङा नोंनि जायफोर नोंनिफ्राय रोंसिन सिनियर एबा बिसोरजों नोङो एसेबाबो बिसोरनिफ्राय साजेसनखौ लानो हागोन। स' गासैखौबो हामबाय होनदों आंनि बर' हारि बिजनेस आइडिया नायगिरि साफ्रोमखौबो। दा नोंथांमोना बे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, लाइक खालामना हो, शेयार खालामना हो, जाहाथे आङो बेबायदिनो एसे पइन्टफोरनि भिडिअखौ लाबोनो हायो आरो नोंथांमोननिसिम बियो सहैयो, जाहाथे नोंथांमोननि फालांगि मावनाय एबा बिजनेस मावनायाव गोनांथि जायो होननानै आं सानो। जाहाथे बे भिडिअआ बयनिसिमबो सहैयो जोंनि बर' हारिनि गेजेराव। आं बेखौनो नोंथांमोननिसिम मिथिहोनाय जाबाय। गोजोन्थों।